Boring tuh jakan arna video hari ini. Hari pakla kan mau kesini. Hane nuah kemana iya? Hane nu. Kantor Desima, guys. Desima diunai guys. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय थाबाय जों दैजिमायाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय उनाव गोदान इउटुबार सासे आं बेखौ भिडिअ शुट खालामनो होदोंमोन बिदा माने भिडिअ माबा आपलड होगोन जाहैबाय इउटुबाव गाव गोदान चेनेल खुलिगोन बेनि थाखायनो एसे ट्रेनिं लानो होननानै आंनाव बिनायखाय आं भिडिअखौ होबाय आरोना दिखांनो नायलांबाय थादो बिथांनि ब्लग बानायनाया माबायदि जायो नायलांबाय थादो नोंथांमोना full oxygen dong दैबो दं एकदमबारे दै बारे बारे थांनांगो नै लागाव बरिया what a nature guys spasiba guys dah sedih kapai guys hello Karya absurdemen guys, karya absurdemen. Langsung dipindah. Teman-teman video kau nang baca. Masa kalau teman-teman video kau nang baca mungkin, burung mengang, jauh di sini nang baca kan, atau saya? Ya? Sima kan? Nah, Romena saya kan kita lawan dari masa sima. Ibu enjoy lah tapi dia arna di sini bina enjoy. Nama apa macam jeng micai berke, jadi saya bicara apa enjoy lah tapi dia arna mancing pun sesuai dia. Enjoy lah tapi dia bilang mana? Karya bener lah kemana guys? Karya bener lah kemana kara-kara terbaik. Marle sih guys. Jeng kejual kita kan, kejual mulai lagi naik lang kita nang mana? Asal naik lang kita jeng view dong. Guys kasih kasih nih. Satal nabi deh kesum tuh tani gina guys. Satal nabi deh kesum tuh tani gina. Sani harus surah. Kemarin enjoy lah nabi jarna. Guys, pas youtuber na, kena pernah saya sana ke. Ini kan entah mana ni mah angke. Karya karla isina, karya karla. Manci pernah kita bekerja dong, baik karya bisa dry. Manci pernah kita kan dong karya karla isina guys. Sebar ming baik, karya soal karya nem ballo baik deh. Maan guys. Ya foto makalah baik dong, ya foto lah baik dong. Para ada tengah dikenal ada guys, kan dong. Kesana pernah dikenal guys. Madar kan. Hey guys, karya nafsu ini. Hah. Now, karya nafsu beda guys. Karya karla. Karya karla mana ya? Marah cerita baik guys. Karya. Guys, hey kita terus tanggung. What the view? What the view guys? What the view? What the view? Sar guys, what a nesar. Tomare green jaga shooting boy. Pura full oxygen dong. Full oxygen guys, full oxygen. Green jaga. Full oxygen guys. Wow, beautiful nesar. What the? Hah? Plastik dong bala be. What a green jaga. What a green jaga guys. Guys, what a day, what a day. Keter ontai perni keter pisah day. Lengra oma betul sausain saya bicara oma betul kalau ada ya botolnya day sih guys. Lengra bos tunga. Day sih. Lengra sauna jangan lokasi naik berong, sauna jangan naik berong. Sigang lagi thang nih guys, sigang lagi thang nih guys. Guys, marps lah, thapan nih guys. Guys, murdering in the house. Guys, mar thar na guys, thapan na kam boys. Bitang mana bikas ne ekdom mare mar psla de, mezai. Hey, what the de? Kita ontai pun kita what the psha de. Full skla guys, nani ba? Lang ba akan iya nak maba kandakan ya nomor igla organ deh doa sing mana nge? Anda sumpina nih nengla, bini aku coba bayang kantor suntulang nge tayo. Sans mana senggun? What a dektor, hey guys.
Tawar nang tuh nang liu. Mau nang dusun sih men. Wadah sudah ramai wadah Nesar, guys. Wadah Nesar, guys. Wadah Nesar. Guys, wadah Nesar. Itu sebagai. Green Nesar. Green Nesar wadah. Cool. Wadah green Nesar. Hey guys, wadah Nesar. View guys, view. Cool. Wadah Nesar guys. Wadah Nesar guys. Mana lang meda. Di halang meda kan guys. Una lagi di halang meda kan. Nalang meda teman guys. Hello. Cute Nesar. Green Nesar. What a view. What a green Nesar guys. Muli. Goodbye. Wadah Nesar. Namanya lang medan kalau ang gimana di kan kan. Namanya lang medan. Entah mana bah iba pui. Bitanga maba o masak kasih nih. Entah olop jani sih. Kamu pui bay. Ngeda olop jani sih. Buat gitu nabi bay jangan dah. Singau dong bawa manciber. Faida pui bay burung manciber ah. Tahu masaknya olop jani sih. Kamu pui bay. Siang goजौथाराव वाटारफुल दङ गोजौथाराव खना मोनसे बारनानै अलसे थांबावबाथाय वाटारफुलखौ मोनगोन आरोना नोंथांमोना आइबा फैबानो जाबाय वा मानसिफोर फैगासिनो आरोना वादा नेचार वादा मानसिफोर फैगासिनो वादा हम सब नहाने वाला हूँ मैं भी नहाऊंगा बाद में मैं भी नहाऊंगा बाद मेरा दोस्त लोग नहाने वाला है उसके बाद मैं भी नहाऊंगा पर मैं कैमरा पकड़ रहा हूँ ना इसलिए मैं नहीं नहा रहा हूँ बाद में नहाऊंगा मैं दो दोस्त लोग नहा रहे हैं हम भी नहाने के लिए जा रहा हूँ अभी मैं कैमरा पकड़ रहा हूँ दोस्त लोग मेरे दोस्त लोग नहा रहे हैं ना इसलिए मैं वीडियो बना रहा हूँ वो दोस्त लोग वीडियो नहा रहा है इसलिए मैं वीडियो बन रहा हूँ दोस्त लोग को आप लोग देखते रहना आप लोग देखते रहना वो बहुत धमाका होने वो हमारा वीडियो बहुत धमाका होने वाला है वो दिन के बाद उस दोस्त लोगों को मिल रहे हैं हमको बहुत दिन के बाद आज मिला उस लोग को बट आज बहुत इंजॉय कर रहे हो बट हम नहाने होने के बाद हम घर चले जाएंगे फिर से वापस घर जाऊंगा हम अब टाइम 2:41 हुआ है टाइम होने के बाद हम कल में मेरा दोस्त का वो बोले हो ना बहस मटे हो गया मेरे दोस्त दुगैगासिनो लोगोफोरा मार लोगो बिसोर गोबाव मार गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों आरोना मार दुगासिनो ओमफ्राय मानसिफोरा थांहोलांबाय ओमफ्राय सोरबा अलप गेसें जाबाय आरोना मानसिफोरा थांहोलांबायबो ओमफ्राय ओइ गोजौथिं दङ ओमफ्राय जों थाङाखै ओमफ्राय लोगोफोर थांदों ओमफ्राय लोगोफोरा दुगैगासिनो आरोना गोजौआव लोगोफोर दं सानैसो ओमफ्राय जों गाहायावनो दुगैबाय आरोना गोजौआव थांबा मोनगोन ओमफ्राय दा लोगोफोरा दुगैगासिनो जायगायालाय मोजां आरोना नोंथांमोनाबो फैनानै नायफै जायगाखौ बिराद इन्जय खालामफै जायगाया बिराद मोजां नोंथाङा फैनानै माबोरै मोनदों इयाव आं फैनानै जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनाबो गोसो जाबाथाय फैनो हागोन ओमफ्राय जागोन नामा दैजिमा ओमफ्राय उनाव जोंफोरो दैजिमानि बेसेबा गोजौ दंफैयो ओमफ्राय ससे थांबावनो हायो जोंहा खेबसे खनसे लायसोन जायगाखौ ओइ गोजौ आरोना मार गोजौ गोजौआव माथो
बै गोजौआव मा दं? गोजौआव खोनानो मोन्दों गंगारफोरनि माबा दङ होननानै मा होनो बेखौ मैसो बाथोन ओमफ्राय बिथांमोना मैसो बाथोनाव माने जोबोद गोबां मैसो दङ मैसो एबा मोसौ गाइखेर सेरनानै फानो आरो बिथांमोना ना ओमफ्राय उनाव ससे थांबावबाथाय वाटारफल मोनो होनना बुंदों ओमफ्राय जोंफोर बानानै थांबाय माबा थांनो बाबाय ओरैनोलाय अखाबो हागासिनो बोथोरा ओमफ्राय उनाव जोबोर अखा हाबाय थानायखाय गोजौआव थांबावबाथाय जोबोद गिबाय आरो जाबाय जेनेबा दैफोरा देरबाथाय जों माबोरै थांनो होननानै बिनि थाखाय जों थांनाय जायाखै जों बेखिनियावनो थाबाय सा ससेयावनो ओरैनोलाय दा दंबावो 3 किल'मिटारसो गोजान दंबावो गाइस बिथांमोना फैबाथाय थांनो हागोन गोजौआलागि जोबजासे थांनाय जोबहैगोन आरो जाखायाना जोबहैनानै वाटारफल मोनगोन वाटारफलनिफ्राय थांनो हाया माने धामाका लागावदों बिथांमोना पागारे बहुत धमाका कर रहे बहुत दिन के बाद आज मिला इसलिए बहुत धमाका कर रहे वो डेजिमा के बाद वो ये डेजिमा है ना इसके बाद वो दोस्त लोग आज बहुत दिन के बाद आज मिला उस लोग को इसलिए वो धमाका कर रहे बहुत एंजॉय कर रहे हैं ना इस लोग दिनै बहुत एन्जय खालामबाय आरो ना गोबावनि लोगो मोना बहुत एन्जय खालामबाय बे आरो फाग्लासिन दैखौ आवथेनो नागिरदों आरो ना दैखौ फैयो खालामनो नागिरदों ना दैखौ होथेनो नागिरदों आरो ना बिथांमोना हागोन हाया नायनोसै दैखौ होथेनो हागोन ना हाया हानाय नङा खोमालै इयो हानाय नङा इसोरो दै होथेनो माथा मारिगासिनो आरो ना पानी रुकने साथे दैखौ होथेनो नागिरगासिनो बिसोरो माव दै होथेनो आरो ना दैया फैखाबाय थानायफोरखौ हाखाया आरो ना बाहुबली आज बहुत एन्जय खालामगोन आरो ना बिसोरो मारै एन्जय जागोन दिनै आज बहुत धमाका होने वाला है भिडियो बहुत एन्जय जागोन आरो ना भिडियोआ दिनै मारै फाग्ला खामानि मावगासिनो बाहुबली